जों हस्पिटाल तो बेलेखिनि इम्पोर्टेन्स मारियो जोंनि लांमाव आबोनि बागै जोंनि हेजामारा PHC ओ जागा आगितो जस्ट हस्पिटाल खुलकमानि 24 आवर्स बक्तरि तंमानि आबो ताबुक अरो जतो एडमिशन ते ओ जागा आउटडोर चलियो के ओ जागा जों ताबुक 24/7 ओ जागा जोंनि ओ आमसाइनि लुकुरक सुबिदा मानै दङ बनो कारिबो जों तेबो एक्सटेंशन नुगै मानो ओ हस्पिटाल न तेबो कतर खलायना बागै एबा कुनि महामारी कुनु रोग रग फैखांखाय जों ओ जागा तनिनान बागै रेडी खाइ दङ ताबु अलरेडी बिल्डिं कंस्ट्रक्शन चलि थाका 2.4 crore समथिं नि बिल्डिं चलि दङ ते मेन हस्पिटाल आबोनि साकाबो तेबो एक्सटेंशन खायनानि बागै काम चलि दङ नाहार मंगमनो चिनि तिप्रासा आमचायो चिनि लुकुरक जाते मेडिकल फेसिलिटीज का हाममानानि चिनि डॉक्टर तो ताबु जराते सामु खाम चलि दङ कासा खयो फाइनान्शियल लग तेबो चिनि आमचानि लुकुरक सुबिदा मानाय ओ हस्पिटाल नि बिसिंति हामबाय lagi kering sekali pipe le aku tuh pindah kan sayo tak udah kering जों ताबुकै सफायजाक सरस्वती बिसिनि कलाइजाक सिनि माटियाव थामानि लामा अब बिसि गोबां मारमिनो लामा खोरै आगि दैनि बागै वातै बाब्रुम ब्रुम दै तरखांखाय ओ लामा बाय थांखांखाय ओ खेत नष्ट उंगै थांमाया गाउन बागै ओ जागा बोल्डार रिवै दाखलाय जों लामा प्रोटेक्शन खायै जाते ओ जागानि लुकुरक हिमि माननानि ओ व्यवस्था खालायजाव जागै दंता बसुक आमा लामा बसुक जों नतुन बाजाराव थांना हंके प्राय 1 किलोमीटर दङ ओ पारा सफैनानै हायपान अबो यांति थांखाय तेसे रामशंकर बिसिउ थाङि पायो बे लामा न लांमा न लामा अमो वानसु मन नाहरैनो जों ओ सामुल खालाय दङ ओ माटिया कामि दै चिनि माइलामुरा कामि लुकुरक जे जोंजाल अब ताक्लाय दङ पायानि हिनि आंखा खायो जे ओ जागा बोल्डार किक्लाय ओ लामानो जों पिस खायनानि बागै जतो रेडी इंलायजा हामबाय